हाय लोगोफोर आंहा दिनैबो सालबारि बाजाराव थांलायनोसै आरो लोगोफोर जोंहा बिब' मोनफैदों नालाय जोंहा बिब'आ लेंहरदों आरो लोगोफोर ओमफ्राय आं जोंहा बिब'खौ लोगो हमनो थांगोन आरो दे बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आं दिनैनि फिसा ब्लगखौ बाजार सालबारि बाजार मोनफैबाय आरो ओमफ्राय जोंहा बिब'मोनखौ लोगो हमफाखै रां केमेराखौनो मोजां लानायानो nengalaय iya lah kenapa sudah demi kok padu sih ukuran mana Mbak. Oh, iya guys, sempun lade. Kalaral'सो बेलेगने एसे एखेयानो अंगुलि याव लादो होमबा बेलेग कालारखौ मुनुआ इदिखौ लादोंनो गोजाखौ नै बायदिखौ लादो Luisone. Oh, ikut macam ni. Berani mah. Ini sisi ya. Hah? 1 taka. 1 taka? 1 taka. Ini kan salah tuh apa? Udah nggak? Belum. Ini dia udah. Apa panas? Oh, silani kau ni. Sendo. Nada kita. Building. Kurida. Mantu. 160 ini. Lebar parah lebar. ঠিক নাই. Gini kelai.